एम्बु नागिरनो मोनसिगोन एम्बु दैज्लां बोथोराव नै माबायदि हादों माबायाव अखार नै देन्जार माबायदि अखा हादों नै जेबो सिनायलायला फाग्ला कारेन्टबो गैबावलालै थांबावबाय कारेन्टआबो नै एकदम माबायदि मोखां नायदे नै माबायदि मोखां दङ देन्जारसो बिल्डिंआनो सिजोब्बाय नै जोंना नै माबायदि मोखां नुवाखै लागाव खारसनजोबलायलायबायलै नुफ्रामनाया नुबाय अखा मोफ्रामनाया देन्जार हादों अखाया देन्जार नै गाहायाव नाहरलाय ओंखायनोबा गाहायाव नुजोबबावासो नै नाहरलाय नै माबायदि हादों अखाया मोदानोल' नुवाखै